upward and beyond to land and welcome to Koramor. Koramor बागानाव दिनै आं एक्सप्लर खालामनो फैदों। गोबां मानसिफोरा Koramorनि साहा बागानाव प्लेन बाख्लायग्रा एबा हेलिकप्टार बाख्लायग्रा बेखौ नायनो फैयो। दिनै आंबो नोंथांमोननो एक्सप्लर खालामनो फैदों। नाथाय जायगायाव सहैनायनि सिगां Koramor बागाननि हाबग्रा गेटखौ नोंथांमोननो देखायबाय। फेक्टरिनि हाबग्रा लामाया गेटआ नैबेबायदिनो। उदालगुरिनि Koramor साहा बागानाव थानाय प्लेन बाख्लायग्रा जायगाखौ गोबां सुबुङानो नुफैबाय। नाथाय गोबाङानो बे जायगायाव नायफैनो सफैनो हायाखै, नुवाखै दिनैसिमबो। जायफोरा नुवाखै बिथांमोननि थाखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खालामनाय जादों। नैबे जाबाय बेनो प्लेन बाख्लायग्रा जायगा। बियो साहाथिंजाय बै नुहुरनाय हाजोआ भुटाननि रायजोनि हाजो। आरो नैबे प्लेन बाख्लायग्रा जायगाया गोलावा गासै 911 मिटार एबा 911 मिटार आरो गुवारा 30 मिटार एबा 30 मिटार। बेसेबां गुवार बेसेबां गोलाव फुट नोंथांमोना इन्टु खालामनानै नायोब्लानो गावबा गाव नोंथांमोना दिहुननो हागोन। आरो नैबे थिंजायनि बाहागोआ जाहैबाय बे एन्ड पइन्ट। नैबे जायगानिफ्रायनो प्लेनआ बिरखोलाङो। साहाथिंनिफ्राय बिरबोनानै बा खारबोनानै सालायबोनानै नैबे जायगायावनो बिथांमोना बिरखोलाङो। नोंथांमोनखौ आं सोनाबथिंजाय सिनारिखौ एसे दिन्थिनो सानबाय। सोनाबथिंजाय जुदि नायोब्ला जोङो नुनो हागोन जोबोद गोथौ। देट मिन्स नैबे जायगाया गोजौआव दङ आरो बेवहायनो प्लेनआ गोजौथिंजाय बिरखोलांनो सहस जायो। नायनो हागोन नोंथांमोना नैबे जायगाया जोबोद गोथौ। सोनाबथिंजाय दैसाबो दङ, दैसा बोहैख्लायगासिनो दङ आरो हाजोफोर दङ, दंफां लाइफां। साहाथिंजायनि सिनारिखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो सानबावबाय। सोनाबनि सिनारिया बेबायदिहाय। नैबे जायगायाव बिथांमोना मोनसे सिम्बल होदों। बेयाव बिथांमोना हाखौ जावनानै माबा मोनसे लिरदों। आं बेखौ बारा मोजां बुजिनो मोनाखिसै। 10N माबा मोनसे बिथांमोना लिरदों। उल्थाजों नायोब्ला 0PUOI। आं दायो प्लेन बाख्लायग्रानि एबा बिरखोग्रानि सेन्टार जायगायाव थानानै साहाथिंजाय लादों आरो बेनिफ्राय आरो नैबे जाबाय खोलाहाथिंनि सावगारि। खोलाहाथिं बेबायदि महरै नुहुरो। नैबे पाक्का एबा प्लास्टार खालामनाया बे पाक्का प्लास्टार खालामनाय जायगायावनो सेन्टार जायगायाव बिथांमोना प्लेनखौ लाखियो। आरो नैबेथिंजाय बेयो मोनसे लामा, मेन लामा। बेनिफ्राय ओंखारनानै अफिसारफोरा बिगोमाफोरा बेजोंनो थाङो। आरो बे सेन्टार जायगानिफ्राय नाहरोब्ला खोलाहाथिंजाय नैबेबायदि महराव नुगोन आरो साहाथिंजाय नैबेबायदि महराव नुगोन। आं दायो साहा जोबथानाय एन्ड पइन्टआव दंफैयो आरो साहा जोबथानाय एन्ड पइन्टनिफ्राय खोलाहाथिंजाय प्लेन बाख्लायग्रा नैबे जायगाखौ एबा थावनिखौ बेबायदि नुयो। बै खोलाहा जोबथानायाव सानै सेंग्राफोर दङ, बिथांमोनाबो नायनो फैदों। केमेराजों नुहुरदोंब्ला नैबेबायदिहाय। आरो बेनिफ्राय साहाथिंजाय भुटान हाजो सेराव, भुटान हाजोखौ एसे खाथियाव बेबायदिहाय नुयो। सोरबाफोर जुदि बे जायगायाव फैनो सानदोंब्ला नोंथांमोना मोनसे मोजां सम टाइम पास खालामनो हागोन बे जायगायाव। मानो होनोब्ला बे जायगाया जोबोद निजोम जायगा। बेयाव दावराव दावसि जेबो गैया, गारि मटरनि गाबनाय जेबो खोनाया। दाउसिन दाउलाफोरनि गाबनाय खोनागोन। नाथाय मोनसे खोथाखौ नोजोर होनांगोन जे बे खोथायानो जाबाय बेयाव खर' गिदिर एसे गिनांगौ दङ। खर' गिदिर फैयो एबा मैदेर फैयो। नोंथांमोना एसे सांग्रां जानानै फैगोन आरो खबर लागोन। मानसिफोरनि खाथि खालायाव खामानि मावनाय मानसिफोर थायो। मैदेरफोर दङ नामा खाथियाव बेखौ सोंनानै नोंथांमोना टाइम पास खालामफैनो हागोन। जायफ्रा बिदि सम एबा टाइम पास खालामनो निजोम जायगा, मिथिंगानि मोनसे मोजां बारहावाफोरखौ लानो सानदों, नोंथांमोना बे जायगायावबो फैनो हागोन। टाइम पास खालामनो बे जायगायाबो मोनसे बेस्ट प्लेस होननानै बुंजायो उदालगुरि ओनसोलावहाय। नाथाय बे जायगायाव बेखौनो गोसो होनांगोन जे जोङो बे जायगायाव सेवनो रोङै मुवा बेसादफोरखौ गारनो मोना, बाहायनो मोना।
That means प्लास्टिकफोरखौ जों बेयाव बाहायनो मोना पलिथिन नोंथांमोना लाबोब्लाबो लांफिननो नांगोन गावबागाव लांफिननानै गावनि न'आव लांफिननांगोन आरो गारहैनांगोन दिनैनि थाखाय भिडिअखौ नोंथां बेसेयावनो दोनथ'नो सानबाय गोजोनथोंसै